Jangan anjing sana moja kalang sona ibi magong kadi moja kalang sona ibi magong ge dan sana ko moja kalang tidak Namaste खुलुमबाय बयखौबो आंनि गोसो गोरबोसिंनिफ्राय गोजोननाय हामलायनायखौ बावहरबाय आसा खालामदों ना गासैबो मोजाङै दङ ना बेनिफ्राय मा होननो सानदोंमोन आङो ओरैबायदि मोनसे भाइराल भिडिअ जालायबाय फेसबुकआव बा इंलिश सिनेमाबो हायालै नायनानै नोंथांमोना मा साननो फेसबुकआव नुबायबो जानो हानाय खिन्थु दै थाम्बनेलखौ नुखाबायबो जानो हानाय बा इंलिश सिनेमायावसो नुदोंमोन आं माने गवायाव माने फरेनारफोरखौसो नुदोंमोन आरो ना हटेलफोराव फैबाथाय लामाफोरावनो बेबायदि ओरै जालायबाय थानाय गुस्थि जालायनाय सालाय जालायनाय रियेलावनो बर' मानसिखौ नुबायलै आं दिनै माला सिं आन्दोआव फुदुंलायोमोन दाना बाहेरावनो बा दा इउटुबाव होबाला दाय जागोन आरो मानसिफोरा भाइराल खालामदो माबा खालामदो फेसबुकावनो गावनो हगारना लादोबा नङा होमबा स' नोंथांमोना नुवाखैबो जानो हानाय आं नोंथांमोननो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय बास इन्टारटेनमेन्टनि थाखाय गाज्रि दामोन नायदो नोंथांमोना नायनानै मिनियो मायो मा खालामो नोंथांमोननि गोसोसै आरो ना स' कमेन्टआव लिरना हरबादि नुदों माबादि बबेनि सोरबा सिनेमा नामा मा एख' नङा एक्सुवेलि बारा गिदिर बाथ्राबो नङा बेफोरो कमन गावनिनो नालाय नङा होमबा मालायनिखौथ' खुदुंहायाखै नङा होमबा गावनिनो माला सोरबा देखायनो हादोंबाथ' मोजाङानो एख' नङा थेवब्लाबो दा मा बुंनो बिसोरखौ नुनानै माने किसु जोंनि उन्दै जेनेरेसन गथ'फोराबो माने लाजिनाया गारलांनाय जाहैगोन उनाव आरो ना दा एसे आन्दोआव खुदुंलायोमोनबाबो खुदुंनानै चुमा चाटि लायोमोनबाबो दा माने बिसोरखौ नुनानै अपेनलि नुबाथाय माने सोलोंलांनायनि मोनसे लामायाव थायो आरो ना स' आंनि बायदिब्लाथ' बे एक्सुवेलि एसे गाज्रि जादों इन्टारटेनमेन्टनि थाखाय आं भिडिअखौ होनालाय मा जानांग खिन्थु एसे बोरैबा मोनदों आरो ना मानो बोरैबा मोनदों माने दा जोंनि गेजेराव अपेनलि बेबायदि माने नुजाथ'वाखैमोन नाथाय दिनै बिथांमोना फेसबुकनि गेजेरजोंनो हगारना होबाय आयु इउटुबावबो सोरबाफोर होदोबा मिथिया खिन्थु आङो बेखौ खिन्थु आं दिनै होनो सानबाय नोंथांमोना नायलांदो माबोरै बियो इंलिश सिनेमाबो हायालै इंलिश सिनेमाथ' बाद आं रियेलावनो नुदों देलाय गवायाव थायो नालाय गवायावथ' बेफोरबायदि कमनसो माने गवानि मानसिफोरा नङा दे खिन्थु बै फरेनारफोरा आरो ना फरेनारफोरा ओमफ्राय इण्डियाननिफ्राबो बिदि अपेनलि रावबो बैयाव फैनानै गाज्रि खामानि मावा सिनेमायावसो गानो गाज्रि खिन्थु इण्डियानफोरा मा गाज्रिबो गानद्राया आरो ना गवायाव फैब्लाबो मोजांखौनो गानो एसे हाफ खिन्थु फरेनारफोरखौथ' बुंखानाङा देलाय गवायाव बिसोरनो आरो मा बुंदा नोंथांमोना मिथिखायाखै सिनेमाफोराव जेरै नुयो बिदिनोखा आरो ना स' नायलांदो नोंथांमोना गाज्रि दामोन गंगा देबि जों सानैजों जेब्लानाखि मोजां मोनलायना जाफुंसारदों जै मा गंगा देबि जों सानैजों बिराद जोंनि मोजां मोनलायनाय जिबनाव जाफुंसारदों आइ मा गंगा देबि जोंखौ मोजां जाखादों दिनै जोंनि गाथोनाव जों फैनानै जौ बायदिसिना लोंनानै जुदि बायदिसिना खालाय खाफार बेफोर निमाहा खालामगोन जों सानैखौ अराय सम मोजां खालामगोन जों सानै मोजां खालामगोन सना इबि मा गंगा देबि मोजां खालामगोन सना इबि मा गंगे जों सानैखौ मोजां खालामगोन